आच्चा दिनै प्राइम टाइम 24 हेडलाइन्सनि निउस लाइभनि मावथिफ्रा आंखौ लोगो हमफैनाया जोबोद गोजोननाय मोनदों आङो। दिनै बर' थुनलाइ आफादनि जनाइ जिल्ला कमिटिया मोनसे निदान जादों। थांनाय 29 मे खालि जिल्लानि आफादगिरि दानसोरां ब्रह्मआ हरखाब सोरगोयारि जालांदों। दा बेवहाय आफादगिरिया लांदां जानानै दंमोन। दा बेखौ बे लांदां जानायखौ सुफुंनो थाखाय जिल्ला कमिटिया मावफुं मेल लिंनानै सावरायनांगौमोन। नाथाय मावफुं मेल लिङालासिनो सानैसोल' एडभाइजारखौ लानानै आफादगिरि सायख'नायखौ जोङो गोजोननाय मोनाखै। मानो होनना बुङोब्ला संबिजिराव बेबायदि लिरनाय गैया। नैबे बर' थुनलाइ आफादनि संबिजित, बे संबिजिताव गिबि बिलाइनिफ्राय जोबजासिम आं फरायबाय, खुनु एडभाइजारनि खोथा बा बोसोनगिरिनि खोथा लिरनाय गैया, बा बोसोनगिरिया जे बेबायदि सायख'नो हायो बेबायदि गैया। बेवहाय होनाय दं बोसोरारि जथुम्मा, जर'खा जथुम्मा आरो निदारानि जथुम्मा। बेबादि थान्दै मेल लिंनानै बा एक्जिकिउटिभ लिंनानै बा मावफुं मेल लिंनानैसो आफादगिरि एबा आफादगिरिनि अनगायै जायखिजाया आफादनि बिबानगिरिफोरखौ सायख'नो हायो। दा बे बिथिंखौ नायनानै नेहाथारिया माबोरै गाहाय नेहाथारि मानिक बर'आ माबोरैहाय बोसोनगिरिफोरखौ लानानै आफादगिरिखौ सायख'नो हाखो बेखौ जों बुजिनो हायाखै आरो बे संबिजिरनि बायजोआव थांदों, असांबिधानिक जादों। दा बेनिखायनो जोंनि बुंनाया बेनो जे गोख्रैनो मावफुं मेल लिंनानै आफादगिरि लांदां जानायखौ सायख'नानै लाफिननांगौ होननानै जोंनिफ्राय जोङो बेखौ बुंनाय जादों।